मोजांखा नै डिमापुर थाइख' होननाय जायगानि क्रिसमासनि डेक'रेसन खालामनायखौ नायबानो जाबाय लोगोफोर। सोरगिदिं माने जोंख्लाबजोबखानाय आरो ओरैबादि मोजांखा बिथोराव आरो सिङाव नायबानो जाबाय नों सोरगिदिं सारियावनो। नैबे सिङाव हाबनाय आं र' मा नुयो सिङाव हाब्बाय आं ओरैबादि मोजांखानि मानसिफ्रा ओरैबादि एक्टिं खालामदों नायबानो जाबाय। सिङाव नायनि आं बिथोराव ओरैबादि मोजां मोजां खारो। दंफां सिङावनो ओरैबादि लाइट फोजोंदों नायबानो जाबाय नै गासैबो। दानो बिराद मानसि जाबायानो टाइमाथ' बारा जायाखै 6 बाजि जाबाय। बोरैबा मोनसे मोजांखा जायगायानो ओरैबायदि मोजां जायगा आरो चार्चआ बेनो बिथोराव बेफोरबायदि। नैबे सिस्टेमा आरोलाय आलाग आरो माने
बिराद मोजां नुयो नैबे नोगोद मोजां रायजोलै बेयो थाइख'नि डेक'रेसन ओरैबादि गिदिर गिदिर खालामखादों बे मोनसे आरोखि ओरैबादि मोजांखा इयो डिमापुर नागालेण्डनि गोजौआव ओरैबायदि खालामदों मोजां नुथारो नुनायालाय
ओरैबादि साजायखादों आरो बिराद मोजांखा। आंना लोगोफ्रा ओइ सिगाङाव थांबावबायसो थांबावजोब्बाय बिसोरो बे सिगाङाव थांजोब्बाय ओइ सिगाङाव बिथोरावबो दङ।